बिदिनो मेट्रिकआव मोजाङै पास खालामदों ओमफ्राय फार्स्ट डिभिजन मोनथों बेनिफ्राय मार्क्सआ मोजाङै जाथों ओमफ्राय लेटारफोराव मोनथों मोनथाम मोनब्रैसो बिदिनो मेरला बिबाय आरोना औ होखांबाय जोङो मेट्रिक आनजादखौ मोजाङै उथ्रिनो थाखाय बोर बिदों फार्स्ट डिभिजन थांनो थाखाय आरो मोजां लेटार लाखिनो गासिबो साबजेक्टआव गासिबो स्टुडेन्टसफोराहाय बोर बिदों आइ बिमा सरस्वतीनियावहाय आरो जाहाथे मोजाङै मोजां उथ्रिसारनो हायो एग्जामाव मा क्लासाव फरायो दायो क्लास 10 सार आंनिया भुमिका बर' आङो थाखो 10आव फरायो सार ओमफ्राय दिनैनि 2026 मायथाइनि 23 जानुवारियाव आइ सरस्वती बिमा माइनावनाव आं बेखौनो बोर बिबायदि जोंना एबार थाखो 10नि आगैमोना मेट्रिक आनजादखौ मोजाङै मोजां उथ्रिसारनो हानायनि बोर बिनानै होफाबाय आरो थाखो 12नि आदा आब'मोनाबो ओएस एग्जामाव मोजाङै मोजां उथ्रिसारथों होननाबो बोर बिना होबाय आरो जोंनि UN एकाडेमि स्कुलाबो मोजाङै मोजां जौगासार जालांनो हाथों बेबायदिनो आंबो एबारनि बिमा सरस्वती बिमानाव बोर बिनानै लाबाय आंहाबो थाखो 10नि जोबथा आनजादखौ मोजाङै मोजां होनो हाथों होननानै बेखिनियानो सार गोजोन्थों आंनि मुङा बिदांस्रि बसुमतारी आं थाखो 10आव फरायो साइन्सआव देग्लायनि बे सरस्वती फुजायाव आं आइ बिमा सरस्वतीनो बेखौनो बोर बिदोंदि गासिबो मेट्रिक होग्रा आगैमोन आरो 12 थाखोनि जोबथा आनजाद होग्रा आदा आब'मोना जाहाथे मोजाङै मोजां उथ्रिसार जानो हायो आरो जेब्लायबो देरहासार जानो हायो आरो बे जोंनि UN एकाडेमिया जेब्लायबो जौगासार जानो हायो मोजाङै मोजां उथ्रिसारनो हायो बेखौनो बोर बिदों आरो आंबो मोजाङै मोजां उथ्रिसार जानो हाथों 10 आनजादाव 10 थाखोनि आनजादाव बेखौनो बोर बिदों